दाथ' जों BPFनिफ्राय UPPL दोलोआव जयेन जाफैनायनि मिजिङानो जाहैबाय जेनेबा दा UPPLआ रुलिं सरखार दं हिसाबै जोंहा दा जों सिगां समाव मोनसे आफादाव दंमोन XNDP जेनेबा जोंहा दा केस दं बिराद न'फ्रावबो जों सोलिनो जेनेबा जों सोलिनो बिराद एसे उसुबिदा हिसाबै दा जेनेबा केस टेस सालायनो हिसाबै जों रुलिं सरखारजों थायोबा मोजां जागोन नामा होननानै जों साननानै माने जेरैबो ओरै जाथ्रा बायदि मोननायखाय रावबो जेबो आखायाव लानाय रावबो जेबो सावरायनो हायैखाय जों माने रुलिं सरखारजों थांसै रुलिं सरखारजों थांनानै जोंनि सावरायनाया मोजां जायो खोमा जोंनि केसफ्रा सल्भ जागोन खोमा होनना जों फैनाय जादों आरो दा नोंथांमोनजों लोगोसे जे बेयाव इयुथ BPF केम्पआव थाग्रा लाइमोनफ्राबो बेयाव हाबफैदों होनना जों मिथिनाय बे थार नामा? दायोथ' बेयाव फैनाया फ्रायानो जोंनि BPF इयुथआव अफिसाव थाग्रामोन जोङो रामफलबिल BPF इयुथआव थायोमोन दा बेयाव थाग्रा हिसाबै जोङो जेनेबा जों माने आदभाइस थाङोबा ज' थांगोन होननानै जों मोनसे खोथा लानानै ज' फैदों आरो माबाफोर बिबानफोर दङ? बिबानाथ' ओरैनो गिदिर बिबान जेबोथ' गैया ओरैनो आंखौ इनचार्ज हिसाबै दोनदोंमोन माबानिनो रामफलबिल इयुथ अफिसनि इनचार्ज हिसाबै दोनदोंमोन दाथ' ओरैनो बिबान इसिबां माने गिदिरथ' बिबान गैयामोन गैनाया BPFखौ एरायनानै नोंथांमोना फैबाय जे BPFआव जेबो जे नोंथांमोननि खामानिया जायाखै नामा? BPFआव थानाय समावथ' जोंनि खामानि जेबो जायाखैयानो होनजाबाय जेबो सल्भ जायाखै जेनेबा जोंहा गोबां केस दङ हजों थाबोनाय हिसाबै हारिनि थाखाय नांबोनाय हिसाबै जेनेबा जों नंखाय दायावनो केस लिरजादों केस होजादों बानायनानै माखासे माबायाव दंमोन आरो केस दंमोन बेनि थाखायनो जोङो दा बे केसखौ सल्भ जानो थाखाय सल्भ खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिनानै माने दा UPPL दोलोआव जयेन जाफैदों आरो सोरबा पार्टि सोरबा BPFनि लिडारफोर सोरखौबा जों इसिबां माने गाज्रि मोनना फैयाखै पार्टिखौ जों गाज्रिबो होननो थाङा मानो होनोबा जों सल्भ जागोन होननानै फैदों आरो माने बे जोंनि केसफोरखौ जोंनि XNDP दा दं जोङो 3 दङ ओमफ्राय माखासेया जोंजोंनो ओरैनो इयुथआव थायोमोन आरो इयुथ अफिसावनो थायो ज' थायोमोन जों गासै दं दा बाव 17 जन मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसुर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।